गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ गिबियाव बावहरग्रोबाय। दायो आं एसे आलादा मेथाइ रोजाबनो नागिरदों रायजोफोर। जोंना बर' समाजावहाय एसे हाबा जाखानाय हिनजावफोरनि, हाबा जाखानाय हौवाफोरनि एसे गन्डगल जागासिनो दं, नङा होमबा? खिन्थु बे मेथाइजोंनो मोसानांगोन नोंसोर गासिबो, जागोन ना जाया? बरिया, रेडि ना? সকলে হাত চাপড়ি দিব লাগিব একেলগে। जेव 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 हाबा जाखानाय हिनजावफोर गोमानो जादों। जेव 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 हाबा जाखानाय हौवाफोर खारगा जादों। Hidup malu medai yang sederhana jatuh.
लोगोजायजोंसो जाथारगोन जिउ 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 हाबा जाखानाय हिनजावखौ गोमाग्रा जादों जिउ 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 हाबा जाखानाय हिनजावखौ मारग्रा जादों सानै साथाम गथ' गोनाङा उदै गारनानै खारबाय बायदों सानै साथाम गथ' गोनाङा उदै गारनानै खारबाय बायदों जिउ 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 हाबा जाखानाय हिनजावखौ गोमाग्रा जादों जिउ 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 हाबा जाखानाय हिनजावखौ गोमाग्रा जादों